बिबायारि बिनानै जानाय बियो बोराय जेनेबा हाया बियो होमबा बेबायदि खोथाखौ मारै होननो रोंखो बियो होमबा सोरनि फेमिलिनि मानसि बे आं भिडिअखौ दसे उनाव होगासिनो दं बेखौबो भिडिअखौ नाय सोरबा सिनायोबा सोरनिबा जुदि न'नि मानसिबा बियो ससे इन्ट्र भिडिअआवथ' नोंथांमोना नुबोखाबाय माने बे बोराया आरोखि ना बे बोराया माने सानफ्रामबो बिसिनि दखानाव थांबाय थायो होनदों आरोखि ना ओमफ्राय बिनानै लायबानो फैसाखौ हरबाय थाखायो खुस्रा गैया हरनो हायाखै होनदोंना आरोखि ना दा हरैनि थाखाय दिनै बिराद राग जोंदों होनदों आरोखि ओमफ्राय बिसोरो हिनजावफोरा मा बुंदों नोंथांमोना मिथिलांगोन बे भिडिअनि गेजेरजों माने बै हिनजावफ्रा बुंदों आरोखि ना माने बेहा फिसालाफोर दंना गैया न'खर फेमिलि दंना गैया फिसालाफ्रा मानो हाथाय बाजार मानो बिबायनो थिनहरो होननानै बुंदों आरोखि ना सासे बिफानि फिसाबा माने मोजाङै जाहोनांगौ होनदों आरोखि ना दा आङो बे भिडिअखौ होलांनि लोगोफोर नोंथांमोना नायलां ओमफ्राय माखासे खोथा बुंबावदों आरोखि ना बिराद माने गाज्रि बाथ्राजों बुंदोंनो आरोखि ना माने साव होदों आरोखि ओमफ्राय दा बिसोरो हिनजावफ्रा बुंदों आरोखि ना मानसिया बोराय बिबायनानै जायो बिदि बुंनो समायामोन होनना बुंदों आरोखि ना माने मानसिया दायना नामा बेखौ बुंदों आरोखि दा जेखि जाया आं बुंबाय थाला लोगोफोर नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों नुलांखागोन आं होलांनि नोंथांमोना नायदो बुजिनानै कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरबानो जाबाय आंनो होमबा आं दा देखायलांसै भिडिअखौ दै नायलांदो लोगोफोर जोङो दखान खालामनायावहाय सानफ्रामबो सासे बोराय फैयो आरोना जोङो जेदिन दखान खालामो बिदिनो फैबाय थाखायो बियो सानफ्रामबो ओमफ्राय 10 थाखा बिबाय थायो ओमफ्राय जोंबो हरखायो आरोखि एखमबा हरो खिन्थु एखमबा गावनि जायगायावनो फैयो नालाय जों बोरै हरनो हानो एखमबा हरनो हाया 10 थाखाबाबो जों हरनो हाया ओमफ्राय 10 थाखाखौनो हरनो हाया होननानै जा रागा जोंलाङो आरोखि एखमबा मोनलाङियावहाय खिन्थु एखमबा हरखायो जों ओमफ्राय दिनैबो मा खालामदों बियो फैनानैहाय 10 थाखा बिफैबाय ओमफ्राय जोंथ' बुंनाय जायाखै नालाय जों हरासै हरनो हाया होननानै ओरैबायदि रागा जोंबाय बोराया लावथि थिखोबाय जोंखौ बुनो नागिरबाय थाइबाखौ लांनो नामा होनदोंमोन औ थाइबाखौ लांनो नामा होनदोंमोन आं खुस्रा थाइबा दंमोन नालाय दा थाइबाजों मा घन्टा मोननांगौ होननानै जा रागा जोंबाय आरोखि बोराया सोरनि मा जायो मोनथिया लावथि लानानै बिदिनो फैलाबाय थायो बाजारबो खालामो न'खर फेमिलि दङ जानो हागौ बाजारबो खालामो दिनैबो दुरुं ना माबा लादोंना आखायाव लाखादों बियो फेमिलि दं बेहा ओरैबायदि रागा जोंनांबाय जोंखौ बुनो नागिरबावबाय लावथि थिखोबावबाय लासिंसिं लाजिनानै थैनोसै जोंहा बिदिखि खालामो बर' मानसिया मालाय मानसिफ्राथ' बेखौ फंसे होगौसोमोन आरो बियो अफिसाव फोलांबाय दायना ना मा मानसिया जि साव होबाय मा खालि माबा जानांगौ मानांगौ बिदि होनबाय जोंखौ जौ फेनाय बायदिसो हय खिन्थु भगबान गाज्रि बियो मा खालि होननानै बिराद बायदिसिना होनदों आरो होनदों बियो आङो गाबोन जौफोर लोंनानै फैनानै नोंसिनि दखानखौ बुख्रुबफैजोबगोन होनदों सासे बिबायारि बिनानै जानाय बियो बोराय जेनेबा हाया बियो होमबा बेबायदि खोथाखौ मारै होननो रोंखो बियो होमबा सोरनि फेमिलिनि मानसि बे आं भिडिअखौ दसे उनाव होगासिनो दं बेखौबो भिडिअखौ नाय सोरबा सिनायोबा सोरनिबा जुदि न'नि मानसिबा बियो एसे बुजायनानै दोन बाजाराव बेबायदि थिनहरलाबायनो नाङा जाहोनो हायो जाहोना बिमा बिफाखौ मोजाङैहाय मानो बिदि बाजार एरि मागिनो बिनो थिनहरनांगौ गावनि बिमा बिफाखौलाय फिसाफोर दङबा जुदि आरो बाजाराव लोंनानै बेफोरबायदि दावराव खालामो मालाबा जोंथ' जेबो खालामा बिफा समान मालाबा सोरजोंबा बे मोनथारगोन सयथिबो जोंथ' जेबो माबा भिडिअखौनो खालामबावाखैसो उनाव खालामदों जोङो सिगाङाव जोंखौ बिराद लावथि थिखोबाय माबाय जों लाजिनानै दलद थाबाय ओमफ्राय आङो थांनो बिनिफ्राय थांदो होननानै एसे गोरा होननाय जादों आरो ओरैबायदि गाज्रि लोंनाय मानसि नालाय गाज्रि वार्ड बुंबाय बियो आयौ हिनजावफोरखौ मा बुंखो गावनि मा बुस्थु गाज्रि होनथावै बुस्थुखौ होनजोबबाय बियो लासिंसिंनो आरो आङो भिडिअ खालामनायाव दं लोगोफोर भिडिअ नुगोन नोंसोरो आंनि भिडिअ खालामनायखौ बे लावथिजों बुख्राय हरबावदोंसो